दाननानै लानो गोनां जायो। नोंसोरहा बयहाबो बिनि रोंमोन्दांथि दं। दा माथो खालामनांगौ जाखो आब'? नोंनो बुंदो आब', जों दा मा खालामनाया मोजां जाबावगोन? खोनासं बिदिब्ला जानो हागौ रामफाथिया राहा हारा जानानै बिदि जानांदों। आरो जों दा जोंनि मानसिखौ रागा जोंनानै बेखौ इनाय खालामनो सानोब्ला गावनि आखाइनि रुवाखौसो आथिङाव दाननानै लानाय जागोन। बेथ' नंगौ आब', बिदिबा जों फैसा गैयै जिंगा जागोन। हौवा गैयाबा जों जानो हाया नामाहाय? बिदि नङा जिलांगि, हौवा गैयाब्लाबो जों जानो हायो बियो थार। नाथाय जों फिसाइ थानानैबो मानो गोथाङै रान्दि जानो? फारसेथिं नोंसोर साननानै नाय, आं बिथांनि गिबि बिसि, आं थासेयावबो नोंसोर जाथायनि फाखनाव गोग्लैनानै बोरै बिथांनि बिसि जानांखो? दा जों गोजाम गारायफोरखौ खुरनानै मा जाबावनो आब'? मा राहा लानांगौ थाल्ला बुंथारदो। जों दा जानानै थांखांनायखौ जाय खालामनो हाला। नाथाय बाबुनासो माबाफोर खालामगोन नामा आब'? बिसोरनि थाखाय नोंसोर जिंगा दासि। बिसोर जेब्लायबो आंनि खर' बारनाय नङा। बिसोरखौ आं सामलायगोन। एबारहायलाय बेखौ समायखिरा जाहोथारनांसिगोन। इयुनाव बेफोरबायदि खामानि मावथारला होननानै। मोसौ खि जाग्राखौ गन्थ'थियाव बुख्रुब्लाबो बेखौ गारहोनो हाया। बियो खिखौ नुब्लानो अरसोमखागोन। नों जिंगा दासि अरन। आफाया जेरै नंखायदायावनो नोंखौ साजा होदों। आंबो दिनै बे न' सिङाव थाना समायलायो। बेफोरबायदि समाजाव खलंख लाबोग्राखौ फोजोबस्रांगोन होननानै। नेरसोन, बेथ' नोंनि जोनोमगिरि बिफासो। बे आंनि जेब्ला बिफा जानो हाया। जाय बिफा बिमा बिफानि सिन लाखिनो रोङा, बे जुनारसो। नेरसोन, नंगौ अरन, जायनि थाखाय आंनि लामाया खोमसिजों सोरगिदिं साग्लोबजोब्बाय। नेरसोन। अरन। मोजां ना नोंथां? मोजां। नेरसोन, न'निफ्राय नोंनि लायदा मानसि फैदों। नेरसोन, आंनि अननायखौ नाजाव फिसा। जोबोर गुलाय गुजायनि गेजेरजोंसो बे लाइजामखौ हरनाय जाबाय। नोंनि नोमफाया फैगौ दाननि 10 अक्ट'आव रामफाथिजों हाबानि सान थिक खालामदों। नों दुखु दामोन फिसा, मानोना नोमफाया जोबोद रेदि मानसि। बारा गैलिया, एसेनोसै। नोंनि अनसुलि बिमा लाइस्रि। आफा, नों समाजनि हारिनि थारैनो दिनै हांगार जामारबाय आफा। नेरसोन, मा जाखो? अरन, नों इनायखौ होबथानो थाखाय थियारि जाखादो। अरन, मा? ओजों फैनायसाय। थांफुथिनि हर नागारै माबा साबिसो हरलाबायदों हाबाया। मा जाबावगोनब्रा बिजोंलाय? खालि उन्दुनाय। नों थाथ', बै सानै हिनजाव लेंहरदों आंखौ, आं थांब्रबना फैनि।
Ayo, Ayo. Bapak, Bapak itu mana coba dikisah? Nah, tekan. Ayo. Jadi tak? Nah, dengar Ayo. Macam kau. Udin kau. Udin. Hold it. Odisha. Stop. Ôi, không có bài bà giấy. Đây bà đang phải. Dạ, dạo bên này. Đây vừa đẹp xuống hai. Cô này mà lên không á? Oing ring kling kutse, oing ring kling kutse, oing ring kling kutse. Ahem. Anan gosai binan gosai serjigiri batu bura, ahem sanni raja sanja batu raja maharaj. Ada lagi kakak, ada lagi kakak. Mana ada lagi? Ada lagi kakak. Hei, Sekarang sudah ada. sekarang sudah. Ini ada. Wah.
Lagi dah, biar tak. Mana mau kau ni? Mereka ni, bisa kau bahas ni, nampak ni, gotar kuliah. Tasya orang deh. Aku ni langsung kita. Tengah hari semua selesai kalau tidak. Rawan ni kata cakap. Angkon nang ina era kapten tak kena musuh kau pojok sangat. Nelson, nang makalam ni kita bisa. Araw ni bang sama. Tangan tarik tu. Ayo ni tarik bersama saja. Biasa sama tu pesa aku masuk pada jenam taman ter. Aram pada kita aku jenam taman ter. Nelson. Dia mata. Jai Shiva. Nung serang aku bilang kembali kawasan inspektor. Nung sejak lalu pecah membahas tempat langsung bersama gua. Ada nung sejak berbeda langsung. Kau kurang sekian ke sana. Bini kan yang jenis. Kita harus langsung soal soal tapi nak kau yang disebut kau. Jangan jadi jangan lagi juga. Anggun juga. Aku ni bahaya. Aku ni bahaya. dinle frenene şimdi ya beni kurumsa geldi. Arı som yakan tutuda hacın tutuda. Ötür zaten kazaydı. बेफोरबादिसो जाथारमारदोंमोन ना आबौ फिसौ som बिदिनो फैबाय था. दे आबौ थांदिनि फिसौ मोजाङै मोजां थांदो. दे आबौ दे